हाय लोगोफोर नोंथांखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल बा थाम्बनेइलाव नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडियोखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना बुजिनो मोननाय नङा दे लोगोफोर भिडियोआ मानि सोमोन्दै। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडियोखौ दासिमबो गोदानै नायगासिनो दं अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेशनखौ प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आं गोदान भिडियोसफोरनि आपडेटखौ होयोब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानैनो मोनथिखाबायानो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै सिमां रायजो आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर ससेन लाहारि इउटुब चेनेला जोंहा सिमां रायजो आबुं बर' सावथुननि एपिसोड 7 भिडियोखौबो दायो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे सिमां रायजो आबुं बर' सावथुननि एपिसोड 7 भिडियोखौ नायाखै अब्ला नोंथांमोना ससेन लाहारि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नङाब्ला आंनि भिडियोनि डिस्क्रिप्शनावबो लिंक होनानै होदों, स' नोंथांमोना बे लिंकआव थांनानैबो नायहैनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां एपिसोड बा पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना ससेन लाहारि इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर, मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथाङा फैनो गोनां माखासे एपिसोड बा पार्टफोरखौ थाबैनो नोंथांमोननिसिम रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों माखासे फैनो गोनां एपिसोड बा पार्टफोरखौ माखासे सानदेना थासैलाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। गोजोन्थों।